सल'आ मोजांखौ खिन्थाथारदो। आबौ मोजांखौ खिन्थाथारदो दे माबा। दा थांनो मोनागोन आबौ, अन्नानै थाब खिन्थादो। दे जागोन फिसौफोर, नोंसोर मोजाङै खोनासं, सिरि था दे फिसौफोर। आं नोंसोरनो फिसौफोर बुलायलायनाया बोरै सोमजिजेना बिनि सोमोन्दै खिन्थानो नागिरदों फिसौफोर। नोंसोर मोजाङै खोनासं। सानसेखालि हंला माहाजोननि राकेब लावखारा सामफ्रामबो मोसौ लायनो थाङो फिसौफोर। बिब्दिनो मोसौ लायनायाव गावनि लावथिजों थालिर बिलाइयाव थाव थाव होनलायजासे बुलांबाय थायोमोनलै फिसौफोर। बेबायदिनो लावखारा मोसौखौ खाखांना गावसिनाव जिरायनो फैनाय खेबगां अजानि आथिङावसो थालिर बिलाइनि गोमनायखौ मोजां मोनना बुफ्लांगारनायसै फिसौफोर। दाना थालायखो थेबगां अजायाबो गावनाव सानाय मोननानै लावखार राखेबखौ बुहरफिननायसैहाय फिसौफोर। आरो राखेबाबो सानाय मोननानै थेबगां अजाखौ बुहरबावनायसै। बिब्दिनो सानैजों नाराद नाथार बुलायलायनायसै, सौख्रुब जुख्रुब खालामलायनायसै फिसौफोर। बिसोरनि बिब्दि बुलायनायखौ नुना गामिनि मानसिफ्राबो गल'ल' नायनानैसो थानायसै फिसौफोर। बिनिफ्रायसो बयबो मिथिबाय बुलायलायनाया बिदिसो। बिदिसो जायो होननानै फिसौफोर। बुलायलायनाया सासे लावखार गथ'निफ्रायसो सोमजिजेनदोंमोन फिसौफोर, मिथिबाय दा? जोब्बाय फिसौफोर। नोंसोर दा न'आव थांदो, नङाबा दानो मोनागोन फिसौफोर। आंबो दसे उन्दुहैनोसै। औहाय आबौ, दिनै नों खिन्थानानैसो जों मिन्थिबाय बुलायलायनाया बेबायदिसो जादों होनबालाय। जोंहा बेखौनो जेबो मिन्थिफेराखैमोन आबौ। औ फिसौफोर, गोदो गोदायनिफ्राय बर'फोरनाव, जों सुबुं मानसि माहारिनावनो बुलायलायनाया गैफेरामोन। बे सासे लावखार गथ'निफ्रायसो सोमजिजेनदों फिसौफोर। बेखायनो आं नोंसोरनो खिन्थाबाय। खोनाबाय दा फिसौफोर? आबौ, दिनैसो मिन्थिबाय जोङो। दे होनबालाय आबौ, जोंबो थांनोसै। नों दसे रेस्ट लादो दे आबौ दे। जों गाबोन खोनासंफैबावगोन दे आबौ दे। मोजांखौ जोंनो खिन्थाबाव आबौ। दे जागोन फिसौफोर। थांदो दे फिसौफोर।